Bye bye, Mami. Toto जोंसो हरगोन नालाय Toto फैबाय. Bye bye. भिडिअखौनो बानायना होदों. मोजां मोनाखै. गोसोखौनो बोरैबा दरसि मोनबाय थायो बिदि थांजेनबाथाय. थांदो दे मादे. थांबाय आब'आ स्कुलाव. खुलुमबाय आंनि ब्लग भिडिअ नायगिरि सनाफोर बयखौबो आंनि दिनैनि गोदान ब्लगाव बरायहरलायबाय आरोना सनाफोर गोसो गैया ब्लग बानायनो माने बिराद खमजुरि मोनदों आरोना देहाखौनो बिराद बोरैबा मोनदों माने थानोनो सुखुवाखै फिसाजोखौ स्कुलाव थिनहरखांनानै 7टा 10आव थिनहरबाय आं फिसाजोखौ स्कुलाव टट'जोंसो हरखादों नालाय ओमफ्रायो उन्दुबायसो थाबाय आरोना आङो माखौ थिनहरखांनानै फिसाजो उन्दैखौ लानानै उन्दुनानैसो थाबाय ओमफ्राय दा टाइमा माबा जाबाय 11:30 टाइमा दा 12टा जालायलायनोसै ओंखामबो सङाखै ओरैबायदि दिलथां खालथां मोनदों आरोना गोसोखौनो सुखुथाराखै बोरैबा माबा दरसि रावबो गैया मोनबाय थादों थायोबा बोरैया आंना हासबेन्डआ थायोबा गाबज्रिबाय थायो आरोना बे फिसा जिनिस नांगौबाबो नागिरनो रोङा आरोना बेनो नागिरनानै होथारनांगौ दिरुननानै होथारनांगौ अबेहाय दं होनबाय थागोन बिदिनो माने बे थाबा न'आ गोगोम जायो आरोना लासै रायलायनो रोङा नालाय खरा रायलायो नालाय न'आ गोगोम जायो ओमफ्राय बोरैबा एकदमबारे मा बुंनो आरोना जायसो गालां जायो बेसो बुजियो आरोना बिराद बोरैबा मोनदों गोसोखौनो माने खालि मोनबाय थादों बोरैबा माबा जानाय मोनबाय थादों आरोना गोसोखौनो सुखुवाखै बैहाय थाहां बेहाय थाहां मोनबाय थादों माने मोजां मोनथाराखै खुनुरुखुमसो ब्लगखौ लाबोदों आरोना आङो सिरि थाबाय थानायबो जाबाय ओमफ्राय ब्लगखौनो लाबोस्रानोसै दे बेनोसै मिथिखायो बिदिनो गालां जाखायो थावबो मानिया आरोना गोसोआ बिदि बे दिनाथ' फैबाय थाखायो थावबो मानिया आरोना गोसोआ गोसोखांफ्लाङो बोरैबा मोनो सप्तासेसो नांगोन आरोना बेखौ बावगारनोनो बोरैबा मोनबाय थायो गोसोआ नङैनि गाबज्रिबाय थायो माबा जिनिस नांगौबाबो गाबज्रिबाय थायो नालाय ओंखायनो एकदम माने खालि मोनथारदों गोसोखाङो आरोना थांजेननाय टाइमाव बेबायदिनो माने खामानिफ्राव दब ज'आ जायो ओरैबायदि माने दिनथां खालथां मोनो बोथोरखौनो दिनखौनो माने मा मावनो मा दांनो जियाबो जि बुरजा सुनांगौ दङ सुवासैनो आं दिनै गुमै गाननानै दोनलांनाय गस्ला जि जोमफोरबो सुनांगौ दं मानसिया दहायसो सहैदों नालाय दहाय फुङाव सहैबाय दिनैथ' सेटारडे फिसाजोनाबो स्कुल गनाय टाइम जाबायनो फैसिगोन ओमफ्राय गावबो दहाय सहैबाय 9टा 10टासोआव सहैबाय गावबो आरो इसोरनि अननायाव नोंसिनि बोर सारस्रिनायाव मोजां सहैबाय आरोना सुखुथाराखै ओंखाम संसै फिसाजोआबो दा ओंखाम नागिरफैसिगोन ना फैनानै ना बाथोनल' खालायनोसै ओंखाम गुदुं जानोसै जेबो गोसो गैया मावनो दांनो बाजारावबो थांनांगौ दङमोन फुजानि खरस बिराद खालायनांगौ दङ फुजानि माबा माबि जिनिस गोदान बायजोबनांगौ दङ आरोना थांलां दिनै सनाया गेलेगासिनो दं उन्दैया आं बाथोननि थाखाय पियाज हानानै लागोननि सनाफोर फिसाजोआबो सफैबाय बेनो आगैयानो गारफैदों लादो खानायालाय मानो जायब्रुं जाबोजोबखो दुगैदो मा आगैजों दुगैदो नाया आंनो बोराय दाखालि लाबोनाय फ्रिजआव सोना दोनदोंमोन आं बेखौनो बाथोन देनोसै माथाम दंबावो ओमफ्राय पियाज आरिखौबो हानानै लाखाजोब्बाय ओंखामखौबो दिनै थौआव संदां आङो थांद' दुगैहैद' जिबो खनबावनांगौसो नै नाया एवदबखानायखा नालाय ओंखायनो नै बानलु थानलु सामब्राम होनानै एवखाजोबखाबाय खेबसेनो फिसाजोआ एवनाय जानोनो आं बाथोन जानोसै सनाफोर नै जानोसै सनाफोर दहायनि फिसाजोनो दालि फुङाव दोलो रुनाय दंमोन नै बेखौनो जानोसै ना बाथोन ना फिस मोनसे लाबाय उखैयाखै थावबो जानोसै फै दल'थाब्रा सान्थि गैया जानोबो जायाबो माबायदि एक्टिं देखायहरदों फैदो ओरै मिंलांनो बाबा होनलाय
Bye bye fैदो र' आं दुगोन ना सु दङ सु सनाफोर आं थाब जागोनसो जाला नै उन्दैया दिनै थेनो ओंखामखौ जाखांबाय सनाफोर माने जानो गोसो गैयाबाबो ओरैनो जासाबबाय आरोना ओमफ्राय देहायानो मानिला मा जादों ओमफ्राय बोरैबा एकदम लोमजानोबो ओंखारबाय खर'बो गिदिंबाय बोरैबा मोनथारदों जिबो खननांगौ दं खनथ'ला आं दसे बिसिनासो बानोसै आरोना सनाफोर बे भिडिअखौ आं माला आगारनो मोनगोन मिथिला दिनै आगारनाय जागोन ना जायाथाय बे भिडिअखौ मिथिला आरोना दसे आं रेस्ट लागोनसै सनाफोर दसे थानानै लोगो मोनफिनगोन अबाव उन्दुनोनो मोना उन्दुलांहां जाबानो नै सासेया खिलाय सासेया बिफाया फन हरलाय उन्दुनोनो मोना आथिं ओंखारनाय गथ' दल'खौनो थाया जायगा दाबसेयावनो दसेनो खिब्रबलायबाय आरो दसेनो बिफाया फन हरलायगोनलाय उन्दुनोनो बहा बेफोर उन्दुआबालाय आरो सोंनायानो गैखाया जा मोथो उन्दुगौ सानथारदोंमोन ओइ नै गाज्रि गथ' नों मानो दलद थाया गाज्रि गथ' बाय बाय होनलाय बाबा फै होनलाय दे फै दसे रेस्ट लानानै सिखारबाय सनाफोर ओमफ्राय गावहा नै दासो उन्दुलांबाय बिमाखौथ' उन्दुनो होखाया सानाव जि खननांगौ दं जि खनगोन लानोसै आं थाबनो जि खनखांगौलायबाय फिसाजोआबो टिउसनाव हाबबाय ओमफ्रायो जि सुनांगौ दङलाय आंहा जि सुनांगौआनो जोबखाया दामासे जि सुनांगौ दङलाय बेलासिबायानो टाइमा दा 4:30 जाबाय थ' सनाफोरा भिडिअखौ बारा गोलाव रायलायनायानो जालायलांनानै दा भिडिअखौ थ' सनाफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला आरोना आं बावनो दोनथ'नोसै जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना सनाफोर दसेबाबो टाइम होनानै